tini nong ituino lukurong thani kok sogui tini oro borok joma angkha tini khlaimani karon hwgai जों सिवा अबचिनि गुबाग्रा बसंनि सिमालां होनाय किन्तु जों साइसिम सिमानो किन्तु अदा कोनो सेरकम इनस्टिट्यूट ना हाजाया काम खायनाय अबनो नायथकाय दिसावै तननानि चिनि मुकुमनो आबन बागैनो अबो हायगै जों जखनते आं सिउदे चिनसे सिगां गोबां बरंनो अ सिमलांनो नायथकाय दिसानानै लुकुरंनि बसकाङो दिसाना बागै जायथखा किन्तु सेरकम ख्लायमालिया बंनो बेलाय हामबाय मारुओ ताई 2019 नो जखनते जों याक बा याक मिलिलायै जतनो कबमान परे जत मिलिलायै अबनो साब खायलायगा आबो रंनो बेलाय हामबाय मारुओ दिनै अनेकजन मानजाया अंगिफान मानो वाटै फायमानि बागै ककरै नगतंग दैफोनो सिन गुबाग्रा बिरबिक्रमनो मुजु खायकिसा खुमबक जाबायदि जाननि खुतो नगफान दंहांगा आबनो अनेक खा वार हामजा मुया फरौने आबनो बरमया फरौने जंदांनाय दिनै ख्लायमानि कारण हंगाय जों ककबाय तो गोबां मानो सागा जे चिनि अर बुबाग्रा बिरबिक्रमनि सिमलां दङ बुबाग्रा बसंनि सिमलां दङ हायिबो नायफैगा प्राय बरनो किन्तु सेरकम ख्लाय जायगा जों अबनो बलं पाइमानि परे बाहायके बलं नाराकमान अबो बलं गुबुंयावै तनैमान आबनो चाइतमा बिसुनो तिनि एनि टाइम फायगा हंगाय जाब्रा दङ हायफोनो जाब्रा बम बासावै जों बक साइमान बा बाथारि लेलै थांमान अबो हायके जागा दङ तो आबोनि बिसुनो 17 मे चिनि तिनि सालो चिनि गुबाग्रा बिरबिक्रम अ संसारनो याकार माने साल जों तिब्रा सारंनो याकार खालामनानै साल बेलाय एमने खैतो वान सुकांगाय ताहने आजरा हामियानो हने मानो चिनि आफरनो हजेना चिनि कपाल बिरमान कागदिया आबोनि बिसिं जों तो सालाय दंलाय चिनि गुबाग्रा बिरबिक्रम संसारनो एकदम तामनाय आर्किटेक्चर चिनि गुबाग्रा आर्किटेक्ट अब हागे ककमा प्रचार खायदों किन्तु बिनि जेता पाइथाक बिनि लेलाम आजागनो ताक्सु जरा कुनो खलाय जायगा हा अंगै दंने थानाय अंगरगन रक जखन नुबायना साइ दङ आबनो तयै किन्तु केबो सेरकम आगु गया हायबनो आं कुनो खा चिकनिया आबोनि बिसिं तिना तिनि सोसाइटी 7 दिन खा प्राय 7 दिन ऊपर होना डिफरेंट सिमिं जों वान सुका चिनि गुबाग्रा बिरबिक्रमनि थेमा सालनो जों बाहागे बरम दैमान होनाय वान सुलायमान परे जों चिनि सोसाइटी दंनाय र आचुलाय कक सालायगा तो अ जागा बिशेष खाय चिनि सेक्रेटारि ताई चिनि गला दंनाय जत मेम्बार दङ मिलुयै आमन परे खरकसा माने गभर्नमेन्ट नि बम मिलुयै अबनो फुंनो फुंया सावनो सालया वाटैना वाटै हिया वे जरा सामु सलियो अबनो पाइरि तिनि बाहागे बुस्थाङो तुबैमान होनाय तो अ सामु खायतेने अनेक केबो मुं वाटैनि दिगदिया सातुं दिगदिया अनेक केबो मुं फायगा हायबनो जों खाछि गनिया जों खलाय दङ कारण चिनो अब मुकुमो जों रमै नारांनाय होने जों सोसाइटी खाचङ आबन बिसिं जत लुकुरंनो काइसे कगनो सानामु सङो जे फाइदि जतनो अब पाल खैनो नारांलायनो कारण सरकारनि पक्षे नासिरि दखांगा आं खाचङ अब ताइ साबसे जों लाखा चिनि गुबाग्रा बिरबिक्रमनो बरम रुवै एयारपोर्ट बिनि मुं खाय माने यूनिवर्सिटी बिनि मुं खाय माने एमबीबी यूनिवर्सिटी को ताबु बिनि जेता मूर्ति आसुनानै आबो खबर दङ चिनि खानियो आबो रक खलायमा बाय अ जागा खलायानि कुनो माने गरै बरम द जायगा है आं खासङ आबन बिसिनो जोंनि चिनि सोसाइटी मिलुइ दिनि अर इ थाइजा का बगै फनो बनो प्लास खलायफाना किसे नायथबाय दा तनै मानो हनै थाइमान बिसिं दिनि अर डाल्स रुवै सुखाइति सागा जे सुखसाक चिनि सोसाइटी खलायगा आरो ताई कुनो सोसाइटी जोंबाय गोरैया इंगा आबन बिसिं जोंनि माना मुसुमानि चिनि बुबाग्रानो ताई चिनि राजमातानो हायफान अर तंतो दै बंनो खुलुमुनिया फारो बर गरिखानो आशीर्वाद खलायतु आर बुबाग्रानो आं ककचाना मुसुमो बुबाग्रा जेता जों सायमानो थानसानि मारि दैयै दिनि हाजार हाक्टारो चिनि तिब्रा सरंनि बागै कक साना थां दङ तो आ कक गाहाम गोरोंखाय चिनि तिब्रा सरं बागै साजाक तो होनाय इसरंनि थानिबो सानो ताई फाइनाय फातार हाक्टानि फिरक फायगा हंगाय रिक्वेस्ट संनाय बुबाग्रा फाय एटलिस्ट अर वाइसा खुमबक फायतो होनाय कारण अब चिनि तो गलायनो खलायदाय आबन से जतनसे बिसि चिनि बुबाग्रा संनि अब बंनि सिमलां बिनि दादुनि सिमलां तो आं खाचङ चिनि बुबाग्रा फायनाय होनाय अर खुमबक फायना होनाय
ada mang kayak cuma juga buat dan cuma ada masuk doang, nol tes baca pura. Anor clear kan? Dong tinggal tuh itu dong. 반진보다는 발문동 날라 이 힘을 그래서 상당히 서버에 넣었으면 하나 왔어. Saya yang lupa. itu kakak Kuno.